आइ नै लोगोफोर, जोंहा कार्तिक गासानि कार्तिक गासा सावदों न'आव। नै एखेबारे ओरैजाय सावगासिनो दङ। नै ओरैजाय सावबाय आरोखि, नै ओरैजाय, नै ओरैजाय लगायखांबाय, ओरैजायबो लगायखांबाय, बाथौआवबो लगायबाय। खुलुमबाय। ए बेयाव फैद', कार्तिक गासा दर होनोसै लामायाव। फैद' फैद' फैद'। ओरै फिसा माखाया जेव जेवखा नै। सावबाय। फैलाय ओरैजाय। ओइ ओरैजाय फैद'। देउल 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 देउल। कार्तिक गासा देउल। ধান চাউল। আমার ধান চাউল। চাউল পৰৰ ধান আমাৰ ধান চাউল। মামা দেউল, মামা দেউল। লোকৰ গৰু লেৰ ফেৰ, আমাৰ গৰু फैसार फेरा। देउल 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 देउल। नै गथ' माखा बिराद गथ'। देउल देउल देउल। हेपि दिवाली। खुलुमद' खुलुमद' गथ' माखाया नै। नै मालाय होथारदों। देउल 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 देउल। मामा देउल, मामा देउल। मोचा मोचा। नों मा फैबाय थायो? दे आंखौ खालाम। सोरांबाय। दे बिदि न' बानायदो, बिदि न' बानाया। खुलुमबाय लोगोफोर, कार्तिक गासानि नै दिनै खुलुमखांबाय जोंहा, फुजा होखांबाय। बा जानिया न'आ माथो मोजांथारलाय दै। न'आ सामाखाया जेव जेवथार लोगोफोर, नायलाय एखेबारे। अ इदिबाबो जायो। अ बिदि जायो दा। जाबाय। जाबाय र र र गोरा खोबथे दे दे। उन्दुदो। आंनि लाबोफोरखौ बेयाव दोनथ'लाय। बे फट'खौ गाबोन आं। खालामनाङा लाबोबोआ नोंखौ। दे। बेनि थाखाय खननै जाबाय। दालाय मा जाहोनाय दुगैयाखै हाग्रायाव थांनानै? दे। फैदोंथारफोर। जोंहा बाथौ खुलुमखांनानै ओमफ्राय दा नै साहा लोंनाय जादों। नै गथ' माखाया ख्रि ख्रि ख्रिनो खुमब्रा फिथाइफोर बायदि। नै बिमा माखाया नै ओरैजाय नै। नै साहा लोंलायबावो। कार्तिक गासा देवल देवल होनखांबाय, मामा मामा होनखांबाय। नै बाय लोगोफोर, गुड नाइट।